लोगो मोननानै मोजां मोनबाय लोगो मोनबाय थासिगोन आरो ना थेंक इउ गोजोननाय थाबाय दैमु के इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो गासैबो रायजो राजाफोर अनजालु आंनि बिब' बिनानाव फंबायमोन साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो एसे माबा जाथों आरो इनिया नङा होमबा हेल' गाइस वेलकाम टू Dwimu के ब्लॉग लोगोफोर दिनै गोदान ब्लगाव गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय लोगोफोर आरो फिन आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर दिनैनि ब्लगानो जाहैबाय जोंहा नाव माने आलासि फैदों आरो ना बे आलासिया सोर नोंथांमोननो आं देखायनि नोंथांमोना जोंहानि बे दा आलासि फैनायनि भिडिअफोरबो नुदों जानो हागौ कमेडि एन्ड फुल मुभि लोगोफोर बे आलासिया जाहैबाय मस्ट फेमास मा होनो दाब्ला आरोना दाब्ला एक्टरनि हिन्जावनि बिनानाव ओमफ्राय दा जोंहानाव दं आरोना आलासिया लोगोफोर आं नोंथांमोननो आलासिखौहाय देखायनि जोंहानि माखौ आरोना आं बिखुनजो जायो लोगोफोर जोंहा बाबा बिहावमोननि आलासि जायोनो ओमफ्राय लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायबानो जाबाय आंबो लोगोफोर आसा खालामबाय जोबजासिम नायगोन होननानै थुदो बिदिब्ला लोगोफोर आं नोंथांमोननोहाय देखायनोसै आलासि लोगोफोर आलासि लेंनो थांनो नागिरदों जों नै हाय राजा हाय हाय जों आलासि लिंनो थांनो नागिरदों आंनि निजिमा लाहानाव आलासिया सोर सोर दङ नोंथांमोनहा नुनो मोनगोन देखायगासिनो आलासिखौ ना राजा आलासि लिंनो थांगोन नै जोंहानि आलासिया जोंहानि आइ बिखुनजो दे फिल्मनि फेमास दाब्ला एक्टरनि मा जायो होनदों मा खिथादो बिनानाव जायो आं बिनानाव जायोनो माया ओमफ्राय मा फिल्माव शुट खालामनो मोनखो माया दे खिथालाय फिल्मनि नामखौ फोथाय खेबस' ओमफ्राय खिथेर बेनिफ्राय आदा बावसिया बेनिफ्राय आरो बहुद दं बावलायलांबायसो मायाबो गोबां फिल्म दिहुनबाय आरोना सर्ट मुभिबो दंसोगारोनो ओमफ्राय फार्स्ट टाइम दिनैसो लोगो मोननानै मोजां मोनबाय लोगो मोनबाय थासिगोन आरो ना थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि चेनेलखौ एसे होनना दैमु के इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो गासैबो रायजो राजाफोर अनजालु आंनि बिब' बिनानाव फंबायमोन साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो एसे माबा जाथों आरो इनिया नङा होमबा बेखौ आरो होनबाय आरो गामिखौ खनसे खिथाना होदो मा गामिया माने जेनेबा लावरिपारा नोंनिया आंनाथ' लावरिपारा आंनिया माने गोजोनपुरि सिमला गोजोनपुरि जाहैबाय आंनिया दे गोजोननाय थाबाय आरो ना थांसै एबार पार्टि जानो थाङाथ' आं ओंखाम जाया थांबाबो मानो माबा दं खान्थालजों माबा संदो दाउ बयलार लोगोफोर ओंखामखौ आङो आलासिफोरजों जाफानो हादिया आरोना मानो होनोब्ला बिदिनो मावनायजों माजोंनो जाना बेलासि जाखादोंमोन नालाय जानायानो आलासिफोरखौहाय नगार हरखांनानै उनावहाय जोङो भाजा आरि जाबायना लोगोफोर ओमफ्राय नै आङो भाजा आरि जानानै ओमफ्राय 4:00टासोआवसो जानाय जादों ओमफ्राय लोगोफोर ब्लगा आंना बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ लोगोफोर ओंख्रियाथ' बिराद मेरला दंमोन आरोना लोगोफोर दालिबो दंमोन ओमफ्राय जोंहा राजानो संनाय अनला ओंख्रिबो दंमोन लोगोफोर आङो बाखि दालि ओमफ्राय अनला बेफोरखौ जादिया ओमफ्राय आङो भाजा गोजा लानानै जानायसै आरोना लोगोफोर